Tielsआबो रोखोमनानै माबाहैना बायानो आरोना आं गारनांगौ मय पेलाबो लागे Hello everyone, welcome back to the channel. This is Demo, the video creator. लोगोफोरा आं दा नै बारियाव दंफैयो आरोना माने राबार टेपिं खालामगासिनो दं नालाय दाखालिनिफ्रायनो ओमफ्राय अखा हाबाथाय लस जायो आरोना राबारा दै जाजोबो नालाय माबायाव काबाव दै गोलैबाथाय ओमफ्राय दा बेवहाय बारियाव एसे हाग्रा जाबाय नालाय अखा हाबाय थानाय बोथोर मुलि सारनो होनना फैदों आरोना जों ओमफ्राय आं सारखांबायबो मुलिखौ ओमफ्राय दा एसे सारबावनोसै र' नायलांबाय था नोंथांमोना एसे सारबावनायखौ आंहा जिरायना दंगासिनो ओमफ्राय नेगासिनो दसेल'सो जिरायनो मोनगोन बेबो मुलि सारखांबानो खामानि दंबावोसो ल'बराव ओरैबायदि थाम्फै आरोना नैथिंजा नै इदि बे बुस्थुखौ लाफायाबानो थानो हाखाया नै बडिगार्डबो दंफालायो नै आं मा तारिखौ बाय बारियावथ' बारबो फैखाया ओरैबायदि दोहो गरमा ओंखायनो फालि गांसे लाबोखादों आङो बिदि बारियाव फैबाथाय मिथिखायो बार नांखाया बिफां साया होननानैसो मोजां नुयो ओमफ्राय खिन्थु बिनि बिलाइ माने दालाइ दासाजों होथेजोबना लानाय जायो नालाय बारा नांस्राया बारानो जिरायनानै बिराद बानाय मोनबाय आरोना ओमफ्राय दायो नै मोनसे जादों आरोना आं खोन्थाथ'वा होनना सानना लादोंमोन मोनसे बुस्थु होननानैसो थाइजौ बानलुआ गोसा आरोना गोखैजों बानलु बोदोन गोदोन सालाजोब्बाय माथो मेचिन बानाया गोसा जायो बिराद गोथाव लोगोफोरा सालांखौ गरम मा खालामफुना दोननायनो टेस्टि भिडिअ बानायनानै आंखौ बुलायबावदोंसो बाथाबलायनाय ओमफ्राय आं थारानो गैया ओमफ्राय आंहा बिराद हुदायानो गाज्रिथार आरोना आंना मा हुदा जाखो मबाइल नायै बिदिनो मेगनावथ' थाबखौनो उन्दुलांनो हाखाया मालाबा सानाव सानसे खामानि मावनानै मेंबाल'सो हराव माला उन्दुलाङो थाल मोना आरो ओमफ्राय खिन्थु मालाबा मबाइल नायाबानो मेगना निसा नाङागौ मानि जाया आरोना थिग बेबायदिनो आङो मैयायो मबाइल नायबाय ओमफ्राय माला मबाइलाव थुब्रेजोबलायलायनायसो जानानै दङ ओमफ्राय भिडिअ नायबासो नुदों आङो दानि ओमफ्रायो थालानो गैया आङो भिडिअ खालामखुमाना दोनलायबावो उन्दुलांबाय ओमफ्राय भिडिअ नायनानैनो आसुरितसो सोर बेबायदि आंबायदि मबाइल नायनानैनो उन्दुलाङो आंनिखौ बेबायदिनो मोनबायानो थायो बियो भिडिअखौ ओमफ्राय मैयासो खालामदों आरोना बिथाङा मा गोसोखांनाय रायबा मा जाखो सिफ्लेनांगौ र' नै जाबायलै नालाय बानलु संख्रिखौ बिराद थिगुन आन्दाज दंखाथारो मेंबाय बिथाङानो मुलि सारनानै नारेंबो आखाइजों हुब्बाय ओमफ्राय दा गोखै जानोसै आरोना आखाइयाव नारें फुबाय नारेंबो आखाइजों फुबाय जाबायबो मुलि सारबाय गोखै बुस्थु जाथारनांगौ मोदोमाव हाबलांजोबो ना बडियानो गैलालै नोंना ने मुलि सारगासिनो नै आंना बिथाङा आंनालायनो जोंना बिथाङा खनबेसे सारबावनांगोन दायो थिंखिसे सारबावनांगौ
ओमफ्राय आंहा जिरायनानै नेगासिनो आरो ओमफ्राय दा खामानि दंबावो आंबो ओरैनो नङा ओरैनो जिरायनानैल' थानो मोनाखै आरो दाल'सो मोनदों ओमफ्राय दायो ल'बाराव एसे खामानि दंबावो बे सारना लाग्रोथोंसै जि जाल'बाय हाथायाबो फैजोबबाय दा हराव हाथाया ओंखाम जानो हागोन हालाथाय मिथिला बेबो बिफाङा एसे देरबाय नालाय गिदिर जाबाय ने देरैनि थाखाय हाजायाखैमोन बियो ओमफ्राय एबारनिफ्राय सुरु खालामसिगोन आरो बेखौनो बिथाङा मार्किं खालामनो नागिरदों दायो खालामना लाबाय थानोसै बिदिब्ला नै दायो मार्किं खालामखांनानै दायो टेपिं खालामबाय आरोना फार्स्टनिफ्राय मोजांहै लामा खालामनांगौ नालाय ने दिनैनिफ्राय स्टार्टिं जाबाय आरोना बे बिफाङा ओमफ्राय दंबावो र' फांनैसो समान गायनायानो माबा गिदिर फिसा गोजाना बिफाङा नैथिं बे फांसेया गिदिर बे लाइना बैसिमसो अबावबा बैयो फिसा ओमफ्राय बै बे नैबे सेकेन्ड लाइननि बै लास्टाव गिदिरथार दं बिफाङा बेबायदि जाजोबाथ' बिराद मोजां जागौमोन देरजोबासै दायो हेंगार खानोसै आरोना खाबायानो नै गबाय नै लेटेक्सआ दिनै खालामा टेपिं गाबोन फुङाव मर्निंआव खालामसै सिखारनो रोंगोन ना रोङाथाय मिथिला सिखारनांगोन उफाय गैया फैसा बरननांगोन ना उन्दुना थाबाय थाबा अबाव फैसा मोननोलै अलसिया जानानै एसे मोनजानाय नङा ओरैनोबा अबेमोनलाय ए फांसे बिथिंजायनिखौ दाख्लै मानसि लानानै सारबाय माने हारसिं हाजोबा नालाय दासो जाहांबोदों गयानो नै गायस्लायजोबनाया मारामा मानसि लानानै हो मा होनदों मानसि लानानै मा जाखो मानसि लानानै माने बे हाग्राखौ मानसि लानानै नोङो मुलिखौ सारहोआखै होनबा दा नोङो जुदों नों जेबो नङा जोनबावदों सावनांगौ नोङो खनसे जों बारना बेखौ माबाखौना मानो ओमफ्राय सोमावबाय थादों आं सोमावाखैथ' सोमावदों जाबावो थ' लोगोफोर जोङो दायो खामानिखौ मावखांना फैबाय आरोना ओमफ्राय न'आव एसे हाबलांसै आङो सोरानो न'थाय बियो आयौ मानसि दंना न'आव मानसि दंना गैया जाखो आराम दङ ओमफ्राय बिथिंजा दरजाया बेखौनो होसाबथ'बाय आरोना ओमफ्राय सोरबा बुंहरदों नोंसिना मा ना बोरै होनदोंमोनथाय र'
दरजायानो मा थखथा दोथाबजोबनायसो ना मा होनदों आरो ओमफ्राय मायाव मोनो होनदोंमोनथाय आं कमेन्टखौबो बारा गोसोआव गैला 3000 ना मा बेसेबाङावनो मोनो 3000खौनो जोंहा खामायनोनो हायाना 10 थाखायानो गैजा रोङा ओमफ्राय देनांहाय बेखौ जोङो सोलायफिनजोबगोनसो आरो बेखौ सोनो होननाया बेखौ नो सोहरनो नै इथिं सोजाया नामा आया मारिबाय सिङाव बुरबकआ देनांहाय बेखौ जोङो सोलायजोबगोनसो बिदिबो होननानै बुंना लाजोबनो हाया नोंथांमोना नुलांगोन आरोना जोंखौ बै समाव माबायदि महरनि जायो बे न'आ नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफाबाय थायोब्लानो नुलांगोन आरो जों दायो दुगि दुगा दुनानैबो लानो हाया जाहैबाय बेनोसै आरोना इसोरा अनोब्ला जोङो माबा मोनसे सानदों आरो बे साननाया जाफुङोब्ला निस्सय नोंथांमोना नुलांगोन आरो थासाबनो आन्था जाथ'बाय दायो माने राबार हानो थाखाय राबार हादो ओमफ्राय मालाबा साहा गाङोबा दै गांबा दसे साहा फुदुंनानै गोथाव जिरायनानै बा दसे मेङोबा जिरायफैनो आन्था जाथ'बाय आरोना दा बेनि थाखाय साहाखु दाखु दरजा खोरखि बानायनाय जादोंमोन नालाय बांद्राय दामि नङाब्लाबो बेनोसै आरोना लोगोफोर दायो जोङो न'आव थांबाय थानोसै होनबा थ' लोगोफोर राबार टेपिं खालामखां इरिखां न'आव दुगैखांनानै नै दा गस्ला ड्रेस सोलायलायबाय ओमफ्राय दा टाइल्स नांब्रबगौ जाबावलायदों आरोना टाइल्सआ थोआसै एसे नांबावगौ जादों बायख्लाब बुख्लाबो जायो नालाय हाख्लब हुख्लबनो ओमफ्राय नैबेहाय गोजौआवबो लागायबाय आरोना रेलिङाव ओमफ्राय जाजोबाखै नैबे सिरियावबो लागायनांगौ दं नैबेहाय लागायनांगौ दंबावो नालाय थोदेरासै दा टाइल्सखौ लायबावनोसै नैबेबायदिखौ लायबावनांगौ दं नैबिथिं लागायनो थाखाय ओमफ्राय नैबे साइडआवबो लगायनो दा लायबावनांसिगोन बायख्ला बुख्ला जाजोबो ना टाइल्सआनो बैजों दा रौता थांबावनोसै र' जोंनिखाय बिमाया थाङानो आरोना रागा जोंदों थांनो मोनैनि बुथुफ्राव दोनलायदों रागा जोंगोन आं मानोबा ओरैनो बेरायनो तनिष्का थांगौमोन नामा जेबो नङा हा मा होनदों तनिष्काया अखा हासिगोन अखा दुगैयाखै तनिष्काया ओइ नायं फैबायसो नायं फैबाय आसोलानै मोनफैबायानो फिदिंखासै नामा इलाय ओइ र' फिदिंबा लागाव नै गारिया दावदै बायदि ना नोंना जायगायावनो दुलुर दालार फिदिंनो हायो सुपार हिर' धामाका मास्ति नामा र' आं टाइल्स लाना फैग्रोनि र' मोनसे लांफानांगोन टाइल्सफ्रा टाइल्स र' ओइदि बुस्थुफ्रानो हल हे हल काम हा जाबे माजबाद जाबे दायो थांसै आरोना लोगोफोर नै पप'नि गारियाव गाखोबाय आं मा आसोला थाबायलै बियो मा तारिखौ बाय माथो साखा खबसिन दाम बुथुमनो हाया दाबो माला लानो हाबावगोन सोरो आङो जागोन फार्स्टआव अखाखौ गोलैनो होग्रो अखाया फैबायानो थांसै दा लाहे लाहे थायो बरख'ना होयो इथिया स' फाइनालि दायो टाइल्स फानग्रा जायगासिम मोनफैबाय आरोना लोगोफोर जेडियाबो ओंखारबाय चलो तामाम खोमसिनि अखा हासिगोन आरोना जाबखो दं टाइल्सआ ओरैबो टाइल्स नै दरजा बायदि ओरै नारबानो अबे क्वालिटी अबे माबाखौ लानो এইটো গৈছে এইটো कालारটো গৈছে मोनसे हरफादों आरोना आं लांनाया बेलेगमोन এইটো 4 পিস আৰু 4 পেকেট এইটো 1 পেকেট এইটো ৰিটাर्न হ'ব लोगोफोर आं दा टाइल्स नांदेरगौ जानायखाय लांफैफिनबाय आरोना ओमफ्राय नै टाइल्सआबो ओरै खालामनानै माबायोना बायानो आरोना आं गारनांगौ মই পেলাব লাগে হা দে गोजौनिफ्राय होनो नामा आङो
आंनि वाइटआ 68 67 दङ थेवबो जेबो जाबावा ना थेवबो जेबो जाबावा नामा पावारफुल खा गाइसमोन पावारफुल गोरानै हिट मोसानो हाबावो ओइ खोलांबा जाबाय नोङो खिग्राया गुग्ला जाबाय बरिया जागोन खिनो जायफोरा खिगुवा खिलामाया गुग्ला जायो नै बिदियाव खिग्रा जाबाय तारिखौ बाय हा मानि ताय मानिखो अ बिदिया हिट जागोनथ' आरो लगायनांगोन इदिखौ हिट जागोन खिन्थु ओइलाय ओइ खोनाय मजा जागोन दै बियो मजा जागोन दंजोबो কিবা मोर पिक्चर बनाबो पारिब ना टाइल्सत मोर पिक्चर बनाबो पारिब ओके ओके ए खोनाबाय होनबालाय आंनि पिक्चरखौनो होनांगोन आंनि पिक्चर होनांगोन टाइल्सआव हा हिट जागोन ना दे सुपार हिट जागोन खैथा लागोन नोङो आं गासै टिमनि एफाले 4 5 6 7 8 पेकेट 8 पेकेट नांगौ जागौदां ओके दाख्लै लांखाबाय माखासे आरो नांबावो ना दे होमबालाय ना थ' आंखौ सासे आदाया माने कमेन्ट खालामदोंमोन नालाय 3000निबो दरजा मोनो होननानै 3000निबो दरजा मोनो एबिला किमान 3000 तो भाई दरजा इनका खोआ जाए 3000 कोनतो केनुका टाइपआव 3000नि दरजाखौ नायनानै लाबानो जाबाय सासे आदाया कमेन्टआव खालामदों नालाय आंनाव कमेन्टआव माने 3000नि दरजा मोनो होनना बुंदों 3000नि दरजाखौ नायनि आं माबायदि बोरै नै बेबायदि आरोना 3000 এই যে 3000 বিয়া দাম তো কিমান 2500 নাই ओमफ्राय बिदिया माने बरखन सरखन लागिले माने किबा खुलि जाया बुगायो आरो बेनिखायनो आं लागायाखै ओंखायनो दाम खमिबाबो सप्ताखौनो लगायदों आरो दा उनावहाय सोलायफिनखागोन नालाय नंगौ बे बिदिया माने अखा हाबा एकदम बुगायो बेयो माने सिङाव लगायजागोन ना न' सिङाव बे माबानि बायदि दंफां गुन्दैजों बानायनाय बायदि बे दंफां गुन्दैजों बानायखायोना काठर बै गुराथुबै बनायनाय थिगानो बरिया गाइस नै थिगानो दे এইটো পেক কৰিবি হা ঠিক আছে आङो आं टाइल्सआ माने दायो अर्डार होलांसै आंनि पिक्चार होगोन थारमाने आंनि पिक्चार होगोन नोंबो नोंनि पिक्चार होनांगौ लागायगोन आंनि पिक्चारसो होगोन आं नाथाय आसोला फैसा सानगासिनो दङ मस फैसा साननायाव फुरा पावारफुल बिजा दङ बियो लागाव दंखाजोबो नै ग्रोबनो जेबो बुंनांगौ गैया डलारासो दंसै डलारखौ सिफायनो हाथ'वा दायो बुरुन्दो रिटाना थ' लोगोफोर नै कालारखौ बेलेग हरदोंमोन आरोना दा बेखौ चेन्ज खालामनांगौ जाबाय अके लांसै फायल' दोनदो बरियानो बिल बक्स लाबायानो आसला हनै जाव कारेन्ट थांनो साबाय माथो स्रां स्रां जाखादों दे एसेसो खोमसि थांसै आरोना लोगोफोरनि बिलखौ लाबाय सोलायफैनांगौ जादों मोनसे माने एटु कम्पानिफोरा एसे दे लक खालामफैथ' चलो मोनाबायबो थांसै चलो नोंसिनासो लांग्रोनांगोन माथो गारिया लासै लासै लांदै नङाबा बै खिथुआ डाइरेक्ट नांफैगोन नङाबा आंनियाव मा होनदों लासै लासैथ' अके लासै लासै खाथियावनो नां मालुकमारि उसुरावथे आसे नै दायो थाव सोनो नागिरदों आरोना 100 थाइनै 86 जाबाय दामा मुदिया बारायगासिनो थावनि दामखौ टाइल्सखौ लाबाय थांनोसै मोनाबायबो जों दा रौतायाव दसे ओंखारदों साहा लोंनि रौता नै रौता ओइ ग्लासा मोजां माबाजोबाखै ग्लासा नै चलो साहा लोंनि र' फास्ट फुड जादों नै पक'रा जादों आसोला पक'रा
मादि टेस्टि ना किसब हा हेभि किसब दखाननि खाथियाव आं गोथावनानै बुंखानाङो दखाननि खाथियाव गोथावनानै बुंखानाङो थाव ना आलु আছে जरा गायदों गासैला फास्ट फुड चावमिन माबा माबि जाथ'ला आङो माने बे मोनसे थावजोंनो पक'राबो एवो माबाबो एवो नालाय दिनै मिरामिस ओंखायनो जाथ'ला आं मोनसे थावआवनो एवजोबनाय लगाओ गाइस मटकानि मटकाटी मटकाटी मटकासा आंनिया मट नङालै मटका गाइस नैलाय बरिया फुदुङो गोथाव नङा दैहुनिसिम मादो हानि नामा औ हानि कापाव सा लोंदों चलो सेस दै हाब्रु हायानो गुरैसो नै नङा नैथिं गोरासोमोन बिथिं खाराखैना ओमफ्राय दैलांगानो मोनफैयाखै नों दुब्लियाव गायाना ओंखायनो दुब्लियाव गायाना माइ गायाना नोङो बेयावनो बोखारदो ट्राइसा रां लांलालै नारखोनो हागोन र' फासयनानै नारखोनो हागोन फासिबायना फासिनायाथ' फासिखाबायानोसै माथो भिडिअ लायाखै नोङो भिडिअ लायाखै केमेरासो खालामदां माने फासिनायाथ' फासिखाबायानो बेखौ आं दायो जिसिबि लाबोगोन जावखुन नामा जिसिबि लाबोगोन र' आथिं सुग्रोनाय मा जाखो हाब्रुआनो मल बोख्लायनोसै र' थ' लोगोफोर टाइल्सखौ बोख्लायखांबाय मेंबायबो ओमफ्राय दा जोंहा उन्दुनोसै आरोना मामिने गुड नाइट बाय बाय होनदो दे बिराद मेंबाय उन्दुदो बाय बाय